guys, good morning. Welcome to us vlog YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नै गामियाव लोखि गार्जा फुजा दं आरोना गाइस। मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो नायनो गैया। लेकिन एक सेकंड आरो नायनो गैया नायनो गोसो गैयाबा ओंखारलांखा आरोना गाइस ओंखारलांखा। अरे बाबा जेनबाय आरोना जों साब्रैजों नै दा ओरै एकदम बै गामि नुहुरनायावसो दावबायलांसै जोङो। फैदो मा जाखो? मा नों साइकेल लांफागोन नामा? बनथ'लै मानसिफोरा थांबाय आरोना नै जों गामिना ओरै माखासे जाजोब्बाय जोंनि भिडिअ बानायग्रा लकेसन जायगानि जों बेहायनो मालाबा रिल्स बानायफैयो आरोना ओरैनो टाइम पास मोनाबिलिबा बानायग्राया बैलाय हनै ओमफ्राय केमेरामेन आं जाय नै जोंना एन्जर जावफैनांगोन बेहाय नोंथांमोननो र' एन्जर जावनाय जाबाथाय भिडिअ मोनसे लाबोगोन आं ब्लग मोनसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जों दा बै नुहुरनाय गामियावनो थांगोन आरो माथो हाब्रु हाब्रुसो आलु नों बोरै मोनलाय बे दारायाव खिनो फैनानै नाराखौ सावजोबनाया नों बावगारबाय नोङो रोहो रोहो खामोनाया नोङो सोर सोरमोनलाय नङा सोरमोन होनलां सोरमोन मानसिनि नामखौ नांथ'लायनानै रायजोआ खोनायो मानसिनि नामखौ नांथ'लायनानै रायजोआ खोनायो बस हाबा निकल गई फैगासिनो दं सासेयाबो साय दङ बियो सावग्राया खिनो फैनायनि नामावनो माबा सावजोबलाङो नामा पुरा साफा खालामजोबदोंमोन बिसोरो बिराद फाग्ला गोजा बेफोरखि दा जों बारग'बावगोन आरो मल जागोन जों बेखौ देनांहाय नोंसोरनो र' सानसे मोजां ब्लग लाबोगोन आं जायगायाव फुजायाबो जर' जादों आरोना दा फुजायाव देखायगोन र' नोंसोरनो नायलाय सैमाखौ नायना जोङो होनबोयो सिखाव हाबग्रा हो हास्लिदजोबलै हास्लिदजोब हो बार दे मोजां हादै एन्जर मोनगोनदां बेफोरसो नै नायना लाखा सिख्लाफोर नै बेफोरबायदि मावथि सेंग्राखौ लायाबा सोरबायदिखौथो लानांगौ आराम जिराय जिराय मोनजागोन हांसो हमनो थांगासिनो दं आरोना गाइस थांनानै ओरैजाय थांगासिनो दं बिदिखौ सोरानाव लायगोन मिथिया आरोना जायखिजाया ओरैजाय थांगासिनो दं सोरानावबा लायगोन सोरानावनो लायगोन आरोना जों दा गाइस हांसोखौ नै ओरैजाय सासे सानै साथाम साब्रै साबा हैलाय सासेया दाब्रायनि र' हांसोखौ एकदम नै हांसोआ बेलाय नै बियो ओरै होबाथाय बिथिंसो फैगोन बियो बेखौनो होनोसै जों दा नै सार नांगोन मायाथ' जोङो लाइननि फैसा बिबाय बोसोर बिबाय जों दाखालि बिबाय मोनाखै सेन्देलथ' थाबलाय र' गरसे मोनो लाइनाव जि गोलैयो बे मुद्रा हाइस फुद्रालाय आरो बुरजा गोलैबाय गैया माने गायनाया सिमफा जादों आवगायनानै थिग दंमोन ना आदा फुनायखौसो फैदों आरो मा दिरुं बोआबा जाया मिनि खुसि थांनांगोनलै आजिमा नोंसोर सानैबो थानांगौ दा फन हरदों बेनो गामसायानो मोजां बे लामायाव Lain nggak bra? Masih tele. Ori chor nggak bra? Benga.
बोलो गई दंग ना गया दे जोंनो रानखो आय नाय मार बोलो आखाय खेरेन सिन्दु सारहत फेको आय नाय बोलो लक्ष्मीखौथ' बानो गारा ना तो आखाय खेरेन सारहत बोलो बेंगे बोलो साररा दे नो ini mudah lagi di udah sarnanggo bra ओइ जा सोलाब थि साराखै रानदोलै मानसि दंबावो आरोना दा होगोन एबार लादु सिख'गोन जोङो लादु सिख'नो नागिरबाय नैलाय बे फुजायाव लादु सिख'गोन उनि फाला एक्सनो थांफिनसिगोन आरोना जों दा न'आव फुजा सुजा जोब्बायलाय ज'नो थांजोबसै जै हा लादु सिख'नायखौ मोजां नुगोन ना नुवासैथाय बैलाय सिखावा बेसो गाइखेरखौ हारसिं लोंजोबबाय आधा लिटारखौ होथाराब्रा बिराद फालाहा मोजां ला आलु गोमाबा मोनगोन बाला नों गाइखेर थाखाय lama burma oi alu lama bikin lu ngarana 이끼가 물는 게 랑. 괜찮아고 원표 gila 이끼. 괜찮아고 원표 gila 아이. what từ bọn nó đi 아이. mình đã con mình lên này đây trời ơi 나를 끌고 가라네. trời rồi hàng sử dụng của anh là mình let's go chơi 아이.